खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, थांखिया जाफुंनाय नङा, गोसोखौ लोरबां मोनगोन, साना उसुखुथुजों बारलांगोन। वृष राशि, नखराव खैफोद नुजाथिनो हागौ, बिमानि देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, फंबायनि सोलोंथाइ लानाया जाफुंसार जागोन, रंजा-बाजा थानो हागोन। कर्कट राशि, नखरनि आंगोफोरानो सुथुर जानो हागौ, बायदि रोखोमनि खैफोद नुजाथिगोन, सुखु गोजोन गैयै जागोन। सिंह राशि, मोजां सान, गावनि लुबैनाय बादि थांखियाव दावगानो हागोन, बिमा-बिफानि बोसोन बादि सोलिनो हागोन। कन्या राशि, गोबाव समनि बेरामा जाखांफिननो हागौ, जानो लोंनो हायै जालांगोन, देहा सावस्रिखौ राननाय मोनगोन। तुला राशि, फालांगि खालामग्राफोरनि थाखाय गाहाम सान, थांखियाव सहैनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। वृश्चिक राशि, बायदि मोजां खाबु आखायाव फैगोन, गावनि थांखियाव सहैनो हागोन, नखराव रंजाखांनायनि सम फैगोन। धनु राशि, सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जागोन, गाज्रि मुं मोननो हागौ, सांग्राङै सोलिनाया गाहाम। मकर राशि, बिमानि देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ, गाज्रि थासारिजों भुगिनांगोन, गोसोआव गिनाय सोमजिगोन। कुम्भ राशि, बिसि फिसायनि थाखाय गाहाम सान, नखराव मोजां रादाब फैनो हागौ, रंजा खुसिजों अनलायनानै मोजां सम बारहोनो हागोन। मीन राशि, सुथुर जोबस्रांगोन, आंगो लोगोफोरजों गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, सानखौ गोजोनै बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।